एसेब्लाबो लोमजानायनिफ्राय एसेब्लाबो राननाय बायदि मोनो दा गावनि फिसाखौ जुलाइनिफ्राय जादों आयु जुलाइआव जेबो हमनो हाया आं लोमजादों ना मादों जेबो मिथिया ओमफ्राय आगस्टआवहाय बे फिसाजो उन्दैया एसे झारा फुखाफोरजों रायजोफोर बेबायदि ब्लगाना नैबे काजलगावनिफ्राय Leave me, baby, don't want forgetting. This just hurt me. Just think about it, but you hold me. You don't want to break. Need some space. Just think about it, दा जोङो नैबे सारनि गारियावनो गाखोनोसै सारनि गारियाव गाखोलांनोसै स्करपिय' आंबो दैखौ बावहाय दोननानै लानोसै ओमफ्राय बेथेगा सिगाङाव जिरायनोसै एसे सोरनाव थांगोन होनदोंमोन सार थांगोन ना औ सार आदसा अमल मुसाहारि ओरैनो आफादाव आवगाय मुसाहारिमोन बिथाङा मैया मा होनो इन्टारिम बेलावहाय बिफानि फैदों इन्टारिम बेल हिसाबै मैयानिफ्राय मोनसे कर्टनिफ्राय पारमिसन लानानै क'क्राझार एसपिनि सहाय मददनि गेजेराव मा होनो बिफाया माखासे देहायारि बिराद उसुबिदा जादों खेबनै हस्पिटाल जाबाय दायो बिफानि बैसोआ गैयाबाबो 80 क्रस जाबाय 80 क्रस दा बेनो आरो बिमायाबो बुरिबाय दा बेनिखायनो जोनोमगिरि बिफाखौ फिसाला नायनो लुबैनाय हिसाबै कर्टनि प्रसेसजों मैया बिथाङा सुटि मोनना फैबाय लिभ मोनदों माने इन्टारिम बेलाव फैनो हाबाय दा बेखौहाय सफैनाय लोगो जोङो नेटवर्क मिक्सनिफ्राय जोबोद गोजोनदों दा बेनिखायनो बिथांनि फेमिलियाव थांनानै जोङो बिथांखौ बरायहैनो नागिरदों आरो लोगोसे बिनि जोनोमगिरि बिफाखौबो जों आरोबाव खेबसेबाव जों आरो लोगो मोनसिगोन बेनि थाखायनो दिनै जोङो बाहाय रावना होनाय जाबाय क'क्राझारनिफ्राय कारिगावनिफ्राय थेंक इउ थ' जों मिथिखाबाय जानांगौ बे सारनिफ्रायनो माखासे बाथ्राखौ जों बे जायनि न'आव थांदों गोलाव सम हाथियार लानानै नांनानै थानाय दा बिथाङा जायनि थाखाय दिनै एनआइए नांनानै जेल जादोंब्लाबो बिथाङा इन्टारिम बेलाव साननै सानथामनि थाखाय बियो फैदों थ' जों बेखौनो जों दान्दिसे लोगो लाहैनि आरो बिनि बिमा आरो बिफा आरो बिसि हानाय बायदिब्ला जाय सुटियाव फैनाय ना बेखौ जों आं खोन्थानोखौ नाजागोन थ' बिदिब्ला थांबाय दा जोङो आरोबाव सासेबाव जोंनि आफादनिनो दैदेनगिरि बिबो थांफागोन नैबे मोनाबिलि होननानै बुङो बेखौ जायखिजाया बिबो बै बेक्तिनि न'आवनो थांगोन थांग्रोनि बिदिब्ला जोबथारनायाव अमल होननानै बुङो जायखौ बुङो आवगाय बिनि न'आव जों फैदों ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे बाजैमोन मादैमोन बिसोरनि न'खरनि मानसिफ्राबो मा होननानै बुङो एनआइए नांनानै दङ बे आवगायनावनो माखासे बाथ्राखौ सोंनानै लानो होननानै फैदों बिसोरो जोंबो आवगायनि न'आव हाबलांनो एसे माबोरै दं आरो लोगोसे आदै मादै ना बाजैमोन मादैमोन बबेसिम मादैनाबो फिसाला दङ ना मा फंबाय नोंनि फंबाय एनआइए आच्छा ओमफ्राय आदामोननियाबो आंनाबो फंबाय दङ बाजिना नोंनि फिसाला ओमफ्राय आदानि फिसाला दं बाजिना फिसायखा ओमफ्राय फिसाय ओमफ्राय आदैनाबो माबा आंनि बिदा जाहैबाय आच्छा दा जों बिनि न'आवहाय हाबैनि लोगोसे ओमफ्राय बे आवगायनिखौबो हानाय बायदिब्ला खोन्थानो नाजानि ओमफ्राय आदै मादै ना आं फैखांबाय सेकेन्ड टाइम थार्ड टाइम जाबाय बिनि न'आव फैनाया अखा बोथोर लामानि अबस्था जानाय ओरैबायदि मा पारमिसन लानांगोन जाय मानसिया सफैदों बेखौ दा आङो खोन्थाथ'नो हानाय नंला आदै मादै
सिनायबायना आंखौ दिनै जों थार्ड टाइम जाबाय सफैनाया थ' जों माखासे खोथाखौ मोनथिनानै लानो आदै आरो मादैनाव एसेब्लाबो लोमजानायनिफ्राय एसेब्लाबो राखांनाय बायदि मोनो दा गावनि फिसाखौ गारि सालायनो हायो ना मानो हायो ओरैनो आदै नोंनि लोमजानाया बेसे गोबाव जाजेनखो आङो जुलाइनिफ्राय जाबाय आयु जुलाइआव जेबो हमनो हाया आं लोमजादों ना मादों जेबो मिथिया ओमफ्राय आगस्टआवहाय बे फिसाजो उन्दैया एसे झारा फुखाफोरजों नायनानै मिथिबाय कयेकथा खामानि मावबाय बेनिफ्रायसो सानाय सुनायनिसो एसे स्रां जादों आरो ओमफ्राय थांबाय हस्पिटालाव थाबाय फार्स्टआव सानब्रैनि उनावहाय आरो बेनिफ्राय माने दाना टेस्ट खालामबाय सिटि स्केन खालामनाय जाबाय माबायाव लिभाराव गाराय दङ गतिके टिबि बेखौ जाहोनो लागाव बारासो जाबाय बिसिनानिफ्राय सिखारनो हालायासो जाबाय आदै ओमफ्राय बे आलायारन फिल्माव मा एक्टिं लादोंमोन मा पार्टआव दंमोन आदै जोंना जौ फाग्ला सान हाबनाया माने हाबनायखौनो ओंखारना बुंग्रा साना हाबदोंना ओंखारदों फाग्लाना फाग्ला आरो मा सान हाबनायखौनो फाग्ला नङा ना होबावनायसो हनै साना ओंखारदोंसो आच्छा थैबाय बै सासे लोगोआ थैबाय दा नों ल'खासै आलायरननो सयजन सातजनसोल' दंसै दा बेयावथ' माबायावहाय बे आलायरनखौ दाख्लै लाबोनायावहाय माबा सुलेखामोनखौ नार्जारिमोनखौ मिनिहोनाया ज्योति चित्राबनाव थांबाय थांनानै जाया बेनिफ्राय फाइनान्सारखौ मोनो 1,500 थाखा हरदों माने बेखौ लायना ओमफ्राय ज्योति चित्राबनाव फैनानै माने एसपि अफिस गोजौआव सासे नेपालि दं बे नेपालि दीदी कहो तो रात में 12 बजे को जाबाय नेपाली अरे रक्सी सकी छैन ए देशी तो छैन लाल छ कति एक पेटी छ एउटा पेटी कति लाग्छ 1,500 रुपैयाँ ल दिनु लाना थांनानै एमन बायदि माबाबाय ओइ सुलेखा नानै खथा ओमफ्राय लोगोनो जे फनसो साफा डक्टरा दाख्लै बुंनानै मिनिबाय सोरो माबामोना बे आच्छा मादैयाबो थांफादोंमोन दा बेयावहाय जोंहानो फार्स्ट सिगाङावनो जिराय मोननानै ओमफ्राय मोनसेया जाबाय जिउनि सिमाङा माने बिजु फुकनखौ लानानै शुटिं खालामदों जिउनि सिमां फिल्मावबो नामा गैया आं बेयाव गैया माने बिजु फुकनखौ लानानै बिस्रा जाबाय जोंना स्क्रिप्ट लिरनाया दावराव जालायबाय राइटारजों राइटार ओमफ्राय बथलसो लानानै हेड बेनाव थांबाय आं नीलकमलनाव ओइ आदा बे जोंदाव सोरलै जोंदाव जोंनि सात्रल' उमुकनि फिसालालै ट्रेजारि अफिसारनि होमबा जों दाउखौ गोजौआव गाखोहोनानै नों गुदि कमान्डान्टखा स्क्रिप्टखौ नोंसोर सैमाफोर मानो लिराखै लिर मावबाय बे बुंनाया एखे मोदै रुथुरु खाबनो खोमा खेबनो समय लानानै आलायरन फिल्मनि माबाखौ स्क्रिप्टखौ लिरबाय शुटिं खालामनायाव खय दिन लायामोन 3 मास ना 6 मास आरो बहा लाया जोंनि बिटिसि आवनो जाजोबबाय बिटिसि आवनो आमथेखाव लाहैदों हाब्रुबारियाव लाहैदों ओमफ्राय बै थुरिबारियाव लाहैदों बिभिन्न जायगायाव लादों लानायालाय बे अभारब्रिजआव लादों बे मडार्न गार्डनि माबाया गासिबो अभारब्रिज जाय आलायारननि फिल्मनि ना बै समावहाय बै साना हाबदोंना ओंखारदों होनना सोंनाय एक रलखौ लाग्रा दिनै देहा गाज्रिथार अबस्था गाज्रि दा बिनि न'आवनो आं सफैदों बिनिबो फिसाज्लाया सासे आफादनिनो बर' हारिनि खामानि मावनानै
गोलाव सम जियाल'थ' दङमोन बा आरो थादोंबो थागासिनोबो दङ जों बिनि बिमा बिफाजों एसे दान्दिसे आरो बिनि बिब' सासे दं आरो बिनि बिसि बिखौ एसे खबर लानो फैदों माबोरै दङ मा अबस्थायाव जानानै दङ बेजों लोगोसे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्सन बिनि दैदेनगिरि बिथांमोनबो दंफायो थ' जों नायना लानिसै बिथांमोना प्रेक्टिकेलाव दिनै गुजानायखौ जों लुबैयाखै बेनिखायनो जों दिनै खावलायदों सम दङ गासैबो लिडार आरो केडारसिनिफ्राय लानानै इउनाइटेड फराम XNDP जों खेबसे सावरायनांगौ आरो जों सावरायजानायखौ लुबैदों लास्टनिफ्राय फार्स्टसिम जिखिनि समस्या बेखौ जाहाथे सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे जुदि मोजां डिसिसननि गेजेरजों जुदि जों इउनाइट जानानै जुदि खामानि मावनो हायोब्ला 2025नि सिगांनो जोङो जोंनि समस्याखौ जों मावना लानो हागोन जों बेखिनिखौ नुदों गोलाव रायलायबाय गोलाव सम खोथा रायलायबाय दुख सुख मोजां गाज्रि आदै मादै बिसोरखौबो लोगो मोनबाय अमलनि बिब' आब'खौबो लोगो मोनबाय रायलायलायबाय लोगोसे जायफ्रा एनायै नांनानै थानाय सोरनिबा बिब' फैदों सोरनिबा बिसि फैदों सोरनिबा बिमा फैदों सोरनिबा बिदा फंबाय बेफोरबायदि फैदों आरोखि दा ब्लगाखौ बारा गोलाव खालामला बारा माखासे बाथ्राखौ बुङोबा लावलाङो बाय बाय